बाक्सा जिल्ला एबसुआ 31 मार्च फरायसा सानखौ गाजा गोमजायै फालिदों। बर' माहारिखौ बुहुमाव गेरेमसा माहारि दाफुंनो आलादा रायजो बड'लेण्ड दाबिनानै बुहुमनि बर'फोरखौनो खौसे खालामनाय आरो आलादा रायजो बड'लेण्डनि थाखाय गोख्रों सोमावसारनायखौ जागायजेननाय बर' माहारिनि बिफा एबा बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जोनोम सान फालिदों। 1956 मायथाइनि 31 मार्च खालाराव जोनोम मोननाय बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जोनोम सानखौ दुलाराय बर' माहारियानो फरायसा सान महरै फालिबोदों। थिग बेबादिनो बाक्सा जिल्ला एबसु आरो तामुलपुर दख'रा एबसुनि हेफाजाबै तामुलपुर जिल्लानि कलबारि बाथौ मन्दिरनि लांगोनायाव सानसेनि हाबाफारिजों फालिदों। फरायसा सान फालिनायजों लोगोसे बड'फानि सान्थौ आरो सानस्रिजों माहारिबाद, सोलोंथाइ, बिगियानारि समाजबाद आरो रांखान्थियारि बिथिंखौ जौगाखां होनानै बर' हारिखौ गेरेमसा माहारि गायसननायाव बर' लाइमोनफोरनि बिफाव आयदाखौ लानानै फरायसाफोरजों गोथौयै सावरायलायनाय हाबाफारिबो लानाय जादों। बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि सान्थौ आरो सानस्रिखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफादा गोख्रों खामानि मावगासिनो दं आरो उनावबो मावलांबाय थागोन होननानै बुंथियो बाक्सा जिल्ला एबसुनि आफादगिरि उमेश दैमारिया। दुलाराय बर' फरायसा आफादनि मोनसे समनि आफादगिरि जायखौ बर' माहारिया बड'फा बिमुं होबाय, बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म बिथांनि दिनै जोनोम सान आरो बिथाङा क'क्राझारनि दतमा बरागारि गामियाव जोनोम मोनदोंमोन आरो बिनि जोनोम जानायनिफ्राय बिथाङा जि सोलोंथाइखौ लानानै जुजिनाय आरो बे जुजिनायखौ बिथाङा गावनि जिउ जारिमिनाव दिनै लाबोदों आरो बिथाङा बेबायदि जुजिनानैनो साइन्सआव दिनै ग्रेजुवेट जानानै इउनिभारसिटिसिम फरायनो हानाया जोंनि थाखाय गोग्गाथाव आरो जाय बड'फाया दुलाराय बर' फरायसा आफादनि मोनसे समनि आफादगिरि बिथांखौ जों जेब्लायबो सिबिगोन आरो दिनै 31 मार्चआव दुलाराय बर' फरायसा आफादा दिनै फरायसा सान हिसाबै फालिबोबाय थादों आरो इयुनाव फालिलांगोन। दा नैबेखौ फालिनायनि मोनसे गुदि थांखियानो जाबाय बड'फानि जिखिनि सान्थौ आरो सानस्रि बिथाङा जे सिमां लुदों आरो जे बर' माहारिखौ गेरेमसा माहारि दानाय जे होलांबाय थां आरो थांनानै थानो हो बे मोन्थोरफोरखौ लानानै जोङो बर' माहारिनि गेजेराव आरो लाइमोनफोरनि सिगाङाव बेखौ गायसनलांनांगौनि थाखाय हाबा मावबोबाय थादों। मानो होननानै बुङोब्ला दिनैनि समाव बर' माहारिया जौगानांगौबा साइन्टिफिक ससाइटि मोनसे गोनोखोआरि समाज जोंनो नांगोन जेराव माने खोमसि फोथायनाय गैया, जेरावनाखि जोङो गोग्गो मोनसे सोलोंथाइ लानो हायो, जेरावनाखि जौगानायनि मोनसे थांखि नोजोर लानो हायो बेबायदि साइन्टिफिक मोनसे समाजखौ जों दानो हानांगोन आरो बेखौ बड'फाया होलांनाय। बेजों लोगोसे गुन गोनां सोलोंथाइ, बेजों लोगोसे जोंनि रांखान्थि जौगानाय, बेजों लोगोसे जोंनि माहारि आरो जोंनि हारिमुखौ लाखिलांनांगौनि थाखाय बिथाङा जेरैबायदि मोनसे रिभलिउसन लाबोबाय, जांख्रिखांहोदोंमोन साफ्रोमबो बर'नि देहा मोदोम थै गोसो सोलेराव बिथाङा जांख्रिखांनाय मोनसे लाबोदोंमोन। बे जांख्रिखांनाय माने जे आखु बे आखुखौ जोङो दिनैसिमबो फोथांनानै दोननांगोन आरो बिथांनि जिखिनि सान्थौ सानस्रि बेखौनो इयुन जोलैनि थाखाय गायसनलांनांगौनि थाखाय आरो जोंनि साफ्रोमबो बर' माहारिया बिथांखौ गोसोखांनानै बिथांनि आदर्शजों थांनांगौनि थाखाय बेफोरबायदि हाबाखौ लानाय जादों। दिनै फरायसा सानखौ दुलाराय बर' फरायसा आफादा फोसावदों। दिनैनि जोनोम सानखौ बिथांनि बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जोनोम सानखौ आरो बेवहायनो दिनै सरकाराबो बेखौ फोसावनाय जादों। दा नैबे फरायसा सान जे फालिनाय बिनि गुदियानो जाबाय जे फरायसाफोरनि थाखाय बिथाङा खामानि मावदोंमोन, गुदि खोथा आरो फरायसाखौ लानानै बिथाङा सिमां नुदों। मानो होनबा मोनसे समाजनि इयुना दाजायो होनबाथाय फरायसा माने जिउआवनो दाजागोन आरो बिथांनि जि जिउ जारिमिन जिखिनि सोलोंदों बिथाङा LP स्कुलनिफ्राय लानानै ME स्कुल, हाइ स्कुल जे स्कुलफोरखौ सोलायबोबाय थानानै बिथाङा मोनफ्रोमबो दिगाव सोलोंबोदों। गावनि सोलोंनायजों लोगोसे समाजनि जिखिनि मावनो गोनां समाजनि जिखिनि जेंना बेखौबो सोलोंदेरदों। बेजों लोगोसे जोंनि माहारिनि जेंना बेखौ सोलोंनानै दिनै बे जेंनाफोरखौ बोरै सुस्रांनो हायो बिनि थाखायनो फरायसायानो गुदि आरो बिनि थाखायनो जोङो थांखि लादों जे फरायसा सानाव जे फरायसायानो गुदि जानानै गुदि बिथा खालामनानै इयुनाव माहारि दानांगौनि थाखाय दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनि मोनसे समनि आफादगिरि बड'फानि सिमांखौ जाफुंहोनांगौ जायोब्ला फरायसायानो गुदिखायनो
फरायसा सान नैबेखौ फालिनाय जादों आरो फरायसाफोरा दायथ' लानांगोन, बिबान लानांगोन माहारि फोसाबनो थाखाय, गावखौ फसंनो थाखाय आरो जे मोनसे समाज जे बिथाङा दिनै मोनसे साननानै होलांदों गोनोखोआरि समाज, बेखौ दानांगौबाबो फरायसानावनो बिबान। आरो बिनि थाखायनो बे फरायसा सानाव जाहाथे बड'फानि सानथौ सानस्रिया जेब्लायबो गोजोर जायो, बिनि थाखायनो साफ्रोमबो फरायसानि गोसोआव नैबे बड'फानि आदर्श सानस्रिया थालाङो। बिनि थाखायनो नैबे फरायसा सानखौ फालिनाय जादों आरो इयुनाव फालिलांगोन। जों बयबो फालिनांगोन, बेखिनिखौ खावलायबाय।